खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 29 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोब्राब नाजायोब्ला जाफुंसारगोन थांखिसिम सौहैनो हागोन मोजां सानजागोन वृष राशि सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ गोसोखौ असान्थि मोनगोन दुखुयैनो सानखौ हगार हरगोन मिथुन राशि देहाया मोजां थासारियाव फैगोन आगोलनि बेरामा गानो हागौ सुखु गोजोनै थानो हागोन कर्कट राशि थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ गोसोखौ उसुखुथु मोनगोन सिंह राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ मोजां सानजागोन कन्या राशि लेखा फरायाव मोजां जागोन जेरावबो मोजां मुं गोसारनो हागौ सुखुनि सान जागोन तुला राशि गावनि गोसोबादि सोलिगोन गुबुननि खोथा खोनासंनाय नङा धोरोम गैयै जानो हागौ वृश्चिक राशि जेबो मावनो खामानि गैयै जानो हागौ न'आव ओरैनो जिरायनानै थानो गोसो जानाय नङा धनु राशि गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागौ बयजोंबो गोरोबना सोलिनो हागोन मोजां सानजागोन मकर राशि न'खराव गोजोन थासारि फैगोन अनज्लायना सोलिनो हागोन दुखुआ गोजान जागोन कुम्भ राशि गोसो थोलायनायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ बुजिलायनाय गैयै सोमजिनो हागौ गाज्रि सानजागोन मीन राशि दाय मावनानै गावखौनो खाजानो गिनो हागौ गोसोखौ गोजोन मोननाय नङा सानब्लाबो सानस'हायै जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटी प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव